मा होनदों मा होनदों उन्दुलै आसाम टुरिजम खाथि नुवाखै बन जाब्बाय दं राजु हासासे नैसो सानै गेलेगासिनो होबाय थाथोलै एख'ना बादाबो माबा लाखाया बया साफा आलासि फैबा नाहरबाय था आजादियाव जनानै इयाव इनिखो आलासि मा हो नै गारि पार्किं ना हर एसे माबाबाय बया बार स्रां स्रांखा न'आ हाबलायनो र' फिथा हास'न' मोजाङानो साइज खालामदों फिथा हास'नो होब्रा आब' फिथा हास'नो हो खाना मोनजाबावगोन ना खनसेबाव खाना मोनजाबावगोन ना खनसेबाव फिथा हास'बालै दे बया स्रां स्रां जाखादों खिन्थु नों गेलेया हा फारसेनिफ्राय लाना होथारबायलै आं अजय जोबथारनोसैलै न'खौ र'लै न'खौ फारसेनिफ्राय लादों आङो बरिया जादों खिन्थु